नै आदैमोन बेखिनियाव बेसेबां फैसा दङ नोंथांमोना बुंहर दे। नै सब इउटुबनि मानि आरोना बियो इउटुबाव इनकाम खालामनाय गोजा। दा नोंथांमोननि सेराव आङो मोनसे गिफ्ट एवे लाना फैदों। माने आङो फैसा हरगोन आरोना बांद्राय हरा 1000 हरगोन 1K फैसा हरगोन। दा बे 1K फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन भिडिअखौ जोबजासे नायबानो बुजिबाय आरोना। बे 1K फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन आरोना। स' लोगोफोर बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय। दायो नोंथांमोना नैबे चेनेलखौ सप्तासेनि गेजेराव 5K साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। माने आङो मोनसे गिफ्ट लाखिदो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ गोबां शेयार खालामनो हागोन। माने 1000खौ आं नोंथांमोननो रिचार्ज सोना हरगोन। दा रिचार्ज नाङाबा नोंथांमोननो आं गुगल पे खालामनानै बेंकआव फैसाखौ सोना हरगोन आरोना। 1000से गिफ्ट लाखिनाय जादों। कमेन्टखौ रेन्डम खालामगोन आङो। सासे मानसिनोल' होनाय जागोन दे 1000से फैसाखौ। दा नोंथांमोना नैबे चेनेलखौ माने गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना नै आंनि गिफ्टनि भिडिअखौ थाबैनो नुयो आरो नटिफिकेसनखौ अल थुना लाबानो जाबाय। नोंथांमोना मोनथिनाय बायदि आरो नुनाय बायदि नैखिनि फैसाया माने सब इउटुबनि इनकाम आरोना। दा नोंथांमोननि सेराव आङो फैसा मोनदों नालाय बेनिखायनो मोनसे गिफ्ट लाना फैदो। नैबे सेकेन्ड चेनेल लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय 1000 बान्थाखौ लानो थाखाय नोंथांमोना थाबैनो सप्तासेनि गेजेरावनो 5K साबस्क्राइब खालामनांगोन नैबे चेनेलखौ। जुदि 5K साबस्क्राइब खालामनो हायाबा माने आं बे गिफ्टखौ केन्सेल खालामनाय जागोन आरोना लोगोफोर। माने मोननाय नङा नोंथांमोना 1000सेखौ। दा मोनथिखाबायना नोंथांमोना आङो फोरमायजोबखाबाय फारसेनिफ्राय। माने सप्तासेनि गेजेरावनो 5K साबस्क्राइब जानांगोन आरोना। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ गोबां शेयार खालाम जाहाथे सप्तासेनि गेजेराव आंनि भिडिअखौ गासिबो नुयो। ओमफ्रायो साबस्क्राइबा सप्तासेनि गेजेरावनो जायो। ओमफ्राय नोंथांमोना बे 1000से बान्थाखौ मोनोखि आरोना। गोसो गुदुंफोरा बेयाव साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट खालामनांगोन ना आंनि भिडिअ। ओमफ्राय आंनि भिडिअ नोंथांमोना जेखि जाया कमेन्ट खालाम। आङो कमेन्टखौ रेन्डम खालामनानै 1000से फैसा सोना हरगोन। जुदि सप्तासेनि गेजेराव जुदि 5K साबस्क्राइब जाया आङो गिफ्ट एवेखौ केन्सेल खालामनाय जागोन लोगोफोर। होनाय जानाय नङा आरोना। थिग बेबायदिनो नै YBIनि फैसा नङा दे बेयो आंनि फार्स्ट चेनेलनि इनकाम आरोना। गासै टटेल आङो बेखौ बुंला मानोना इउटुबनि रुल्सआ बेलेग बुंजाया आरोना। माने स्ट्राइक नाङो बेनिखायनो बुंनो हानाय नंला। दा नोंथांमोना बुजिखाबायना भिडिअखौ दानो शेयार खालामना हो। माने साबस्क्राइब खालामदो दे थाब साबस्क्राइब खालाम आंनि गोदान चेनेलखौ। 5K नांथारगौ आरोना सप्तासेयाव दे। आं सप्तासे टाइम होदो बेयाव जुदि खालामनो हायाबा गिफ्ट एवेखौ केन्सेल। आरो खनसे बुंबावबाय आङो नोंथांमोना मोनथिनाय नङा होननानै। दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय। गासैबो बे गिफ्ट एवेआव बाहागो लाफैदो आरोना। 1000सेखौ रिचार्ज नांगौ रिचार्ज हरगोन। ओमफ्राय फैसा नांगौ जिपे खालामना हरगोन नोंनि एकाउन्टआव। थिग बेबायदि जायो। फैसा गैया नालाय बेनिखायनो 1000सेल' गिफ्ट एवे होनाय जादों नोंथांमोननि सेराव। जुदि बे चेनेला जुदि आरो गिदिर जाबोयोबा नोंथांमोननियाव गेदेर गिफ्ट एवे लाना फैगोन आं। नैबे चेनेलाव गिफ्ट एवे जागोन आरो गोदान गोदान ब्लग नुनो मोनगोन। बेबायदिनो भिडिअ मिक्स भिडिअ नुगोन आरोना। जेरै नामा बड' क्लिप्स ओमफ्राय गोबां बेबायदिनो क्लिप्स भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना। बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना नैबे चेनेलाव नुसनफैयाखै नालाय बेनिखायनो आङो गिफ्ट एवे लाखिनाय जादों। जाहाथे आंनि फार्स्ट चेनेलनि साबस्क्राइबारफोरा बेयाव फैनानै आंखौ साबस्क्राइब खालामो आरो गोदान गोदान भिउवार्सफोरा आंखौ फैनानै नैयाव साबस्क्राइब खालामो। थिग बेबायदिनो आरोना। दा नोंथांमोना बुजिखाबाय। नै फैसाखिनिखौ आङो माने एसे बाहायनांसिगोन। बेनिफ्राय नोंथांमोना 1000से हरनोसै। गोबां खामानि दोङो बेनिखायनो गोबां बाहायनांसिगोन। फैसाफोरा थाया नालाय ना गोबाङा माने माबादो। दा YBIआव जइन जानायफोरा माने गोबां खामायदोंमोन खोमा आं मिथिया। आं जइन जायाखै नालाय गोबां लिंक हरदोंमोन आंनो मानसिफोरा। नाथाय आं जइन जायाखै बिनि आन्दाराव हाब होननानै। माने दा मोनथिखाबाय नोंथांमोना जाय YBIआव हाबदोंमोन बेन जानायनि लामायाव माने बेनानो जाबाय खोमा ना। मानिखौ उइथड्र खालामनो हायाखै होनना बुंबाय थादो। ओमफ्राय गोबां ट्रेन्डिं निउसाव बेनो भाइरेल जागासिनो YBIनि। माने नोंथांमोनखौ आं बुंखाबाय फार्स्टआवनो एप्स नालाय जिन्दागि फैसा खामायनो हाया। दिनै दोङो गाबोन गैया एप्सफोरा। बेनिखायनो सोरबा लिंक हरबानो जे जइन जानांगौ खंखर मंखर खामानि मावनांगौ बे नङा आरोना। जायो मालाबा सोरनाबा भुल जायो। बेबो मोनसे माने इनकामखौ सोर खालामनो लुगैया सबबो खालामनो लुगैयो। फैसाखौ सबबो खामायनो लुगैयो। बेनिखायनो सोरबा लिंक हरबा डाइरेक्टलि लिंकआव माने थुनानै फैसा पे खालामनानै माने लिंकआव
जइन जोंहा थायोखि आरोना दा गोबाङा बेबायदिनो YBY आव लस जादों गोबाङा लाब जादों दा मा बुंनो दा बेखिनिसै लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायदोंबासो बुजि मोनबाय बेखौ आङो मा प्रसेस खालामखो नैबे चेनेलखौ दा बेनोसै नोंथांमोना गोबाङा आंनि चेनेलखौ शेयार खालामना हो आरोना गासिबो नुथों ओमफ्राय सप्तासेयावनो 5K साबस्क्राइब जाथों ओमफ्राय नोंथांमोना बे 1000सेखौ गिफ्ट एवे हिसाबै नाजावथों आरोना दा थेंक इउ स' माच नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन साबस्क्राइब खालामनो हादो थेंक इउ स' माच